सानजाहा सान गोरलैया जारां नुजाबोगौ हनै लोगोफोर सिखारदो बयबो दाउमा दाउसा सिखारजोब्बाय। हाय लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव। आसा खालामो साफ्रोमबो लोगोफोरा गावसोरनियाव मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दिनै मोननैसो खौरां लानानै आं बे भिडिअआव फैदों लोगोफोर। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नायगोन होननानै। बि बयसआ रांखौ मोनफिनखोना मोनफिनदा? बि बयसआ सिखावखौ हमनो हाफिनखोना हाफिनदा? बि बयसआ पुलिस केस होबाय, पुलिसफ्रा बै सिखावखौ हमनानै साजा होनो हागोन ना? बिनि बागै बयबो मिथिनो लुबैदों आरो आंबो मिथिनो लुबैदों। नाथाय लोगोफोर, बे जाथायनि बागै केसनि बागै दासिमबो जों जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। नाथाय मैया बि बयसनिफ्राय मोनसे मेसेज फैदों। बिथाङा फेसबुकआव पस्ट होदों आरो गावनि इउटुब चेनेल बि बयसआवबो पस्ट होदों। दिनै 20 डिसेम्बर थामहिनबा फुंबिलिनि 9 रिंगा रबिबार खालि बिथाङा इउटुबाव लिभ फैगोन। जानो हागौ बै भिडिअ लिभनि गेजेरजों बिथाङा बिनि बागै फोरमायगोन गावनि साबस्क्राइबारफोरनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना मिथिनो लुबैयोबा आरो बि बयसनि भिडिअखौ लिभआव जइन जानो गोसोबा आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बि बयसनि इउटुब चेनेलनि लिंकखौ होबाय थामहिनबा होबाय। नोंथांमोना दा 9 रिंगा जानाय लोगो लोगो बिथांजों सावरायनो हागोन। दानिया फैदो नैथि खौरांनि बागै लोगोफोर। जिडि प्रडाक्सन थामहिनबा गेम्स डिमान्डनिफ्राय मोनसे मेसेज फैदों। बिथाङा मैया 19 डिसेम्बर थामहिनबा गावनि जिडि प्रडाक्सनाव जानुवारि आरो मागोनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय रंजानायनि थाखाय गोदान दोंसे सल' बिथाङा बेखेवनानै होबाय। थामहिनबा जिडि प्रडाक्सनाव बिथाङा आपल'ड होबाय। बै मेथाइनि मुङा जाबाय आयौ लै आगै। आयौ लै आगै बिथाङा बे सल'खौ रिलिज होबाय। बेवहाय फावखुंगुर महरै लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि महरै गावनो गेम्स दैमारिया गाहाय फाव खालामदों आरो लोगोसे खनगिरि महरै बर'नि मुंदांखा खुगा मेथाइ खनगिरि नयन बरगयारी। बिथांनि सल'आथ' जोबोद हिट जाखायो लोगोफोर। नोंथांमोना बै भिडिअखौ नायनोबा आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो लिंकखौ होखाबाय, नोंथांमोना नायनो हागोन। जोबोद हिट जादों, आंबो नायखांबाय लोगोफोर। आरो दानिया फैदो थामथि खौरांनि सायाव। दासान्दि सोलिबाय थानाय बिटिआरनि राजखान्थियाथ' जोबोद गुलुं गुजुं। मैया मोनसे रादाब गोसारदोंमोन दि बिटिसिनि गाहाय थामहिनबा बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा आरो आसामनि रांखान्थि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव गुवाहाटि टास हटेलाव मोनसे सुद सावरायनाय जाखोमादों होननाय खौराङा आबुङै नंखाय होननानै आसामनि मानगोनां रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्वीकार खालामबाय। बिथाङा बुंदों, बिटिसि थामहिनबा बिटिआरआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि सरकारानो गोजोर जागोन थामहिनबा थागोन। बेवहाय गुबुन सरकार फैला थामहिनबा बिपिएफआ फैनो हाला होननानै बिथाङा रोखा खालामना होदों। आरो बिथाङा बुंदों बिपिएफजों सावरायनो गोनांथि गैया होननानै। आरो बे बाथ्राखौनो स्वीकार खालामबावदों बिपिएफनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'। बिथाङा बुंदों, जों सरकार दानो हाला। बिटिसिआव जों थामहिनबा बिपिएफआ गाहाय बेरेखा दोलो महरै सरकारनि हेंथायै सरकारनि खामानि दामानियाव गोख्रों नोजोर होसिगोन होननानै बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामना होखादों। आरोबाव फैदो राजखान्थिनि गुबुन मोनसे खौरां। मैया टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय। बे बिसायख'थियाव बिजेपिआ जोबोद मोजाङै साक्सेसफुल जानायखौ जों नुनो मोन्दों। टिवा अट'नमास काउन्सिलनि 32 मासिनि 34 मासियावनो बिजेपिआ देरहासार जादों। मोनसे मासियाव कंग्रेस आरो मोनसे मासियाव एजिपिआ देरहादों। बे हिसाबै टिवा अट'नमास काउन्सिलआ बिजेपिनि दखलाव थांबाय लोगोफोर। आरो फैबावदो जोङो गुबुन गुबुन खौरांनि सायाव सावरायबावदोनि। मैया बाक्सायाव फरायसालियाव हरखाबै अर खामदों। बे जाथायखौ सोरखारानो मिथिनो मोनाखै। आरो लोगोसे गुवाहाटियाव गेस सिलिन्डार बेरनानै 70निख्रुइबो बांसिन न'फोरा सेवहांगार जादों अरजों। बेखिनियानो लोगोफोर। जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक होदो। गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय।